जेराव जाखायो नोंथांमोननि इन्ट्रेस्टआ जाखायो आरोखि बा डायलग बुंनायफ्रावहाय बा नोंनि नामखौ बुंफ्लाङाब्लानो बै केरेक्टार नामखौ बुङाब्लानो बेखौनो होनफ्लांलांसै आरोखि बेयाव मोनसे माने बावलांसै डाइरेक्टरा बावलांसै जाबाय होननानै बुंसै मोजां जेला रै खालामनाय नायफिनसै है माथो आसलखौसो बुंदोंलाय होननानै आरोखि आंनो सिगाङाव फंबाय मोनथायखौबो लोगोबो हमनो हायासै निजोरा गोसोआ मा सानो बेबो बुंस' हाया नाथाय मानोबा नोंजोंल' थाबाय थानो हास्थायो जों बिदि लोगो हमलायनाय गुबुन रेस्टुरेन्टफ्राव हाबनाय बेफोर खोथाखौ नोंसिनि आइ आफा इउटुब चेनेलाव लाबाय दे खुलुमबाय गोजोननाय थाबाय गिबियावनो खुलुमग्रोबाय दिनै नोंथांमोननि खावलायनाय बायदि राजश्री एक्टरनाव थांबाय थानानै नोंथांमोना दिनै खुथा खावलायनायलाय आङो दिनै बे आदानि न'आव आं दिनै सफैनो हाबाय दिनै आदाया गोबां माखासे खामानियाव बेस्थ' दंमोनखाय आदाया समखौ होनो हाया जादोंमोन दा दिनै आदाया दिनै खुनुरुखुम सम मोननायलाय जोंनो बेखिनि समखौ होनाय जाबाय दा बे समाव आङो आदाखौहाय जोंनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलावहाय फिन आरो खेबसे बरायना होबाय आदा गोजोननाय थाबाय नोंथांमोनसिम आरो लोगोसे जेसेबांखि बे बिटिआर इनफो इउटुब चेनेलखौ जाय बिथांमोना नायो बिथांमोननिसिमबो रायजोआ बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय बे समाव आदा आं गिबिथारावनो आदानि इन्ट्रडाक्सनखौ मोनग्रोजानो लुबैबाय गुड नेम ओमफ्राय बाहा थायो दा गुड नेमाथ' राजश्री बसुमतारी मानसिफ्रा राजश्री होनना बुङो आरो खिन्थु राजश्री आरोखि RAJRSHI आरोखि राजश्री बसुमतारी ओमफ्राय आंनि थावनियानो जाहैबाय गसाइगाव राजापारा वार्ड नम्बर 3 बेनो मोगथां जिउआव आदाया माबा मावबाय नामा जबा दा आङो मेडिकेलाव मावनानै दंथ'यो मेडिकेलाव एसे जोबोद मोजां ओमफ्राय ओरैनो फेमिलि दा बुंनो थाङोबाथ' आवगायथ' दंमोन जेरेखम बिब' दंमोन बे हाबा जालांखाबाय आरो फंबाय दङ बे आंजों खाथियावनो लोगोसेयाव थायो जुदा जाबाय आरो बेहाबो गथ' गथाय दंसै दा आंहा गावहा सासे फिसाला सासे फिसाजो देरसिन आरो फिसाला उन्दैसिन आरो ओमफ्राय हिनजाव जों साब्रै आरो दा नैबे समाव आं आदानिफ्राय आदानि सावथुन मुलुगाव फैनायनि सोमोन्दै आं एसे मिथिनो लुगैग्रोबाय बे समाव आदाया नैबेखौ रायजो राजाफोरनो एसे क्लेरिफिकेसन होदो जे आदाया बे मिउजिक एलबामाव फैगोरा ना सिनेमायावहाय फैजेना आङो मिउजिक एलबामाव फैनाय जादों बे एलबामा जाहैबाय रावखौ दा गोसोथोकसै होननाय जोंहा बे राजिब बिथाङा बावनो गिबि गाजेननाय आंनो दोंनै गान मोन्दोंमोन आं बेवहाय गोदोथ' केसेटजोंसो डाइरेक्ट आठथा जायोमोन नालाय बेवहाय बे रायजो गोदानाव देलाय मालाय होननाय आदा बिग्रायनि मेथाइ खननाय ओमफ्राय दोंसेया नैबे आसामनि ना बेंगलनि जाखो होननाय आरो बे दोंनै गानाव आं एक्टिं खालामनो मोन्दों आरो गिबि बेनो आरोखि एलबामाव हाबजेननाया ओमफ्राय बेनिफ्राय सावथुन मुलुगाव आगान होबाय बेवहाय सिनेमायाव हाबजेननाया जाहैबाय जोंना बे मन्जिल आदा बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सननि आन्दारावहाय नों आंनो निजिरा होननाय जेराव मासुम जोंहा आंनि माबायाव दंमोन आरोना को एक्ट्रेसआव माने मासुम नार्जारि मासुम ब्रह्म सरि मासुम उदालगुरिनिया बेनिबो फार्स्ट फिल्म आरो बेनो ओमफ्राय जोंहा दाख्लैसो बावैसो दुखुनांथाव बाथ्रा रामसिं गिरला बिथाङाबो बे सावथुनाव दंमोन आरो जोंखौ रुंसारि जालांबाय ओमफ्राय आदा नैबेखौ बिउरफोरनो एसे खिन्थानो हागोन ना बे आदाया सिगां समाव बे सावथुन मुलुगाव फैनायनि सिगां नोङो माबा कलेज लाइफआव माबा मोनसे बे कालचार लाइफआव पारफरमेन्स खालामखायोमोन नामा मोसानाय मानायफोरखौ थारमाने आवगाय आं मथा मथि मेट्रिक पासनि सिगां जाथ'वाखैमोन मेट्रिक माने क्लास 9 10आव मथा मथि फार्स्ट बे सलमान खाननि मोनसे सिनेमा ओंखारदोंमोन आरो उजाने जाना होननाय गाना बे माबानिया किया तो डरना क्या बे गानखौ फार्स्ट लाइफआव माने स्टेजआव मोसादों आरो जोंनि नैबे खाथियावनो नौनोगोर होननाय जोंनि बे गामिखौ दंगोर राजापारा होनो आरो बाव स्टेज खुंदोंमोन बावहाय गिबि खेब माने लोगोफोरा जस खालामनाय होनायाव बे मोसाजेननाय जादों आरो ओमफ्राय बेनो माने सुरुवात जालांबाय आरो ओमफ्राय कलेजाव थांबाय कलेजावबो ग्रोब लोगो मोनबाय बिदिनो फ्रेसार्स मिट जायो मा जायो ओमफ्राय उनाव बयबो मोसानाय थांनाय नुबाय उनाव दा इसान मुसाहारि प्रग्राम रिसार्फांगुरि कलेजावबो खुङो आंखौ बावबाय आं रिसार्फांगुरिनिखौ ओमफ्राय ओरैहाय बिजिनियावबो खुङो ओमफ्राय बेबादिनो बहुद स्टेज आरो फांसन जाबाथाय माने होलांबाय आरो एकदम ओमफ्राय आरो लोगोसे बिनि उनावहाय हारिमु आफादजों ग्रोब जालांबाय होनबाथ' आरो जोबबाय आरो फांसनानो जेरावखि नङा माने बाव माने सिंगेल श' बांसिन खालामोमोन आरो ओमफ्राय दुयेटबो मोसायोमोन बिदिनो ओमफ्राय बङाइगाव कलेजावबो बिदिनो प्रड' फ्रेसार्स मिट माबा मिट बहुद आरो
आरो लोगोसे आरो कलेजाव थानानै बे NSS थाबाय NCC थाबाय बेफ्रावबो मथा मथि कालचार माबाखौ माने एक्टिभिटिसखौ लांबाय थादों आरो बेखौ थाबाय थादों आरो बेनिखायनो जोबलाङासै आरो मथा मथि दासिमबो आरो बे थाबाय बे माबायावहाय बर' सावथुनावहाय आदाया बांसिन मेन रलावनो बाहागो लादोंमोन ना मेक्सिमामथ' फार्स्टआवथ' मेन रलावनो जोबखामोन दासो एसेनियाव माने मथा मथि साइड भिलेनबो लाग्रा जादों गेजेर गेजेर दाथ' नै बिफाबो ओंखारदों बा बिदाबो ओंखारदों बिदिनो दङसै आरो बे सावथुन मुलुगावहाय फैनायाव आदाया जा गोसोआव दं बेखिनि माने सिनेमानि मुंखौ एसे फोरमायनानै होनो हागोन नामा जायखौ आदानि मुभिखौ सोरबा नायसनाखैबा जेनेबा इउटुबावहाय एलबामनिखौ ना बै माबा सावथुनफोरखौ आबुं सावथुनखौ सावथुनावहाय ओंखारनायाथ' नों आंनि जिरा गिबियाव जाबाय ओमफ्राय नोङो सर्ट बांसा थाबाय ओमफ्राय मुगानि बान्दा बेफोर मुगानि बान्दाखौ नुनाय नंलागोन दं क्लिप दंलाबायो ओरैनो फिसा फिसा माने मोजां नंला आरो कुवालिटिया ओमफ्राय साखनद्रा थाबाय ओमफ्राय बेनिफ्राय रुपहिदिमान गाथोनाव ओमफ्राय ओरैनो सिम्पोल बेखौ बुङाबो जागोन लावथायनि सिमांनाय जोंना दिलिप बिथाङाबोथ' रुंसारि जालांबाय ओमफ्राय दा गोदान दङ बहुद दङ मथा मथि नैबे थाबाय उदांस्रि ओंखारथ'वाखै दाबो खोमा बेयो इउटुबफ्रावहाय उदांस्रि ट्रेलारफ्रा ओंखारबाय उदांस्रि थाबाय खामलिनाय गोसोनि मोदै ओमफ्राय फेलें नोजोर ओमफ्राय सिराज बाग्ला दानिखौ बावलांबाय आं बोरैबा नाम बायदि ओमफ्राय गोथाराथ' थाखाबाय गोथार थाबाय आरो सनानि न'खर जोंनि माबानि आरो मोनसे दंबावो आरो ओमफ्राय डुप्लिकेट पुलिस होननाय मोनसे दङ बे रिलिज जागोन खोमा थांनाय कर'ना बुंनायनि थाखाय थाबथानाय जादों आरो बावैसो नैबे गोदान बेथ' ओंखारथ'वाखै दाबो दाखा जोमै शुटिं सोलिगासिनो आरो जोब्बायानो शुटिंआ बेखौनो माने आदाया सावथुन मुलुगाव माने फैनानै आं नैबेखौ मिथिनो लुगैदों बेखिनि इसेबांनाखि बुरजा सावथुनावहाय एक्टिं खालामना फैनानै माने जिउआव गोजोनसिननाय मोनसिननाय बे सावथुननि मुंखौ होननो हागोन नामा बबे सिनेमायाव एक्टिं खालामना बांसिन गोजोननाय मोन्दों गोजोननाय मोननाया जाबाय सर्टबांसा जेरै सिनेमा रेखा बेवहाय माने एखेबारे बे उल्था फानायफ्राव थांलायनायफोराव माने जोंथ' रखम शिबनि माबाखा नालाय बाव थांनानै माने एसे आलादा माबा फिलिंस मोनहैदों आरोखि ना बे होनबा कुनेन बड'सा सारा एसे जुदा थांनानै बिथाङा मोनसे बे दायनि साजा सिनेमायावहाय दायनि साजाखौ खोन्थानबावदों दायनि साजा सिनेमायाव बिथाङा रुंसारि जालांदों आद्रा थालांदोंमोन थेवबो लिरनाय दंजोबखायखाय आं माखासेखौ डाइरेक्सन होनानै बे शुटिंखौ माने कमप्लिट खालामनाय जादों आरो सर्ट बांसायानो मथा मथि बिराद मोजां सिनेमा जादों आरो बहुत हिउज गेदारिं माने मानसि एकदम ओरैबायदि माने आर्टिस्टफोर दंखायोमोन आरो जेव बहुत मोजां आर्टिस्टआनो दंमोन आरो मोजां जादों सिनेमाया बयबो बाख्नायलायदों ओमफ्राय एलबाम बिथोराव नैबे दङ मोननैसोखौ बुंनो हागोन आं जेरखम नैबे आं दिनै फाग्लाथ' बे थाखाबायानो ओमफ्राय बे नुजाबे जेब्ला होननायफ्रा बेफोरखौ गानफोरखौ मोजां मोनदों आरोखि नों आदानि डाइरेक्सन होनाय मोनसे माबायाव होआमोन डाइरेक्सन होनाया नोङो बै मोसा मोसि मोनसे दंमोन मोसा मोसि ओमफ्राय मुगानि बान्दा ओमफ्राय एसे खम भिडिअ आरोखि ओमफ्राय ओरैनो एसामिस मोनसे बै एसिस्टेन्टसो आरोखि जयमति फिल्म मन्जु बर'आनि बाव खालामनाय जादोंमोन 1.5 माससो थाहैनाय जादोंबा एकदम गोबावसै बेबो निथा ब्रह्ममोना एक्ट्रेस जालायदों आरो बेवहाय निथा ब्रह्मखौ आंखौनो कास्टिं खालामनो थिननायखाय मन्जु बर'आ बिसोर कास्टिं खालामदों ओमफ्राय दंबिथा बर' बे गरायाव गाखोफानाय मोसानाया बेबो बाव दं आरो ओमफ्राय बेनिफ्राय बाखिनो राजबंसि दङ राजबंसिफोरनावथ' बहुद खालामनाय जादों बेवहाय जों माबाखौहाय करिय'ग्राफि असुन्दरि मने होननाय बेबो फेमास जाथारदों आरो राजबंसिफोरावबो दङ एक्टिंबो खालामनाय दङ राजबंसियाव गोबां दङ एक्टिंबो खालामनाय माबा रावा एसामिसनि गावसिनि राजबंसिनि आरोखि गुबा कुटि खालु होलायनायफोर दं आरो मथा मथि सिनायो मोजां राजबंसि माबावबा इन्डास्ट्रियाव थांबाय थानायबो जायो जोबोद मोजांनि बाथ्रा ओमफ्राय नैबे बेलाखौ मिन्थिनो लुबैयो आदानिफ्राय सावथुन मुलुगावथ' आदाया दासिमबोथ' फैगासिनो दंखायो माने बै शुटिंनि समाव माने एसे माबा थायो नामा होनदों आर्टिस्टफोरनाव मेम'रि थायो नामा इन्सिडेन्ट मेम'रिफोर बिदि आदानाव जाबाय बायदों नामा बिदि जानायफ्रा मालाबा जेरखम माने जेरावबो जाखायो ओंखाम मोनैया इन्ट्रेस्टआ जाखायो आरोखि बा डायलग बुंनायफ्रावहाय बा नोंनि नामखौ बुंफ्लाङाब्लानो बै केरेक्टार नामखौ बुङाब्लानो बेखौनो होनफ्लांलांसै आरोखि बे मोनसे माने बावलांसै डाइरेक्टरा बावलांसै जाबाय होनो मोजां जेला रैखामोन नायफिनसै माथो आसल बुंलायनानै आरोखि बेबायदि जायोना बे मोनसे जाबाय ओमफ्राय नोङो जेरखम रमान्टिक सिनफ्रावहाय
गावफ्रा केमेरा थानोसै जेब्लासिम काट होना गोबानानै थाबाय थालै होनना बुंसै आरोखि ओरै गोबानानै थानोसै गावफ्रा केमेरा जोबनानै स्रि थानोसै आरो काटखौ गैला बेबायदि जानोसै आरोखि जायाखै नामा आरो जायाखै नामा होनो बेफोर जायो आरो इन्ट्रेस्ट बे थायो होनना बुंदों ओमफ्राय आथिखालावथ' आदाया दासिमबो जेनेबा सावथुन मुलुगावथ' माबागासिनो दंखायो आरो खालामबाय थागोन नङा होमबा दा ओमफ्राय दा जेनेबा ओरैनो जायफोरनाखि दा गोदान गोदान सावथुन मुलुगाव फैदों प्रडिउसारबो जानानै फैदों बिसोरखौ आदानि साइडनिफ्राय माबा मोनसे एडभाइस हरनांगौ दं नामा एडभाइसआथ' दा आर्टिस्टफोरनि बेलायावहाय बा आं बांसिन बुंगोन प्रडिउसारफोरनिखौथ' आं बारा मिथिला बेखौ आर्टिस्टफोरनि बेलायाव मथा मथि ट्रेन जायोबा मोजां आरो ट्रेन जायोबा आजिखालिथ' नोङो इनस्टिटिउट दंसै बिदियाव फरायोब्ला माने देनाङै टेलेन्ट जाखायोबा सिन्था गैला आरो प्रब्लेम गैला दाथ' नों वार्कशपफोरखौ खालामनांगौ आरो वार्कशपफोर दा जेरखम होयो जायगा जायगा लोरगि थियाटार जोंना क'क्राझाराव दंसै आरोबा दाख्लैसो जेरखम बाक्सायाव खालामदों बिदिनो एनएसडिएनफोर माखासे फैयो आरो एफटिआइनि मानसिफोर फैयो बेखौ वार्कशपफ्राव जुदि एटेन्ड खालामनो हायाबाबो इनस्टिटिउटआव फरायनो हायाबाबो वार्कशपफोरखौ मोजां मेनटेन खालामबाय थाबा नाटकफोराव गाबाय थायोबा मोजां जालाङो आरो ओमफ्राय दाथ' ओरै ट्रेन मोनसे सोलिबावबाय नङा होमबा बेफोराव एक्टिं खालामनो सुबिदा मोनो इन्सटाग्राम होन रिल्स बानायनायफ्राय माबाफ्राव इउटुबफ्राव बा सर्ट्स बानायनाय बेजोंनो मथा मथि केमेरा फेसआ मोनजेनो आरोखि दा स्कपबो दंसै गावजों गावनिनो जेरखम केरियारबो खालामनो हालांबाय सोरबा खालामदों खारन बे सोलायलांबाय थागोन बे बुस्थुआ सोलायलांबाय थाबाबो नोंहा टेलेन्ट दंखायोबा नों एडजास्ट जालांबाय थाखागोन आरोखि गोदान गोदान फैगोन बेफोरनो ओमफ्राय गुबुन बिथिंफ्रावबो माबा मोनसे बुंबावनांगौ दं नामा आदानि साइडनिफ्राय बिथिङावथ' बिदि आङोथ' बुंथ'ला हारिमुनि आयदायावथ' बुंखाबाय एसे हारिमुनि थाखाय बुंबाय हारिमुआवथ' जोंहा थाखानांगौखा आंबो हारिमुफोरावनो जयेन जानानै दंखायो आरो दा बिबान लाना दं नामा आदाया आं बिबानाव दङ हारिमुआवहाय गसाइगाव डिस्ट्रिक्टआव जोङो आं माबारे भाइस प्रेसिडेन्ट जानानै ओमफ्राय ओरैहाय बिसिसिआव दङ जाहैबाय बिसिसिआथ' जोंना आवगाय बेबोथ' दा सिनेमा लाइनाव मोजां माबा खाबोगासिनो दं बेखौनो माने सावथुन मुलुगाव माने आगान खोलैनानै आदाया जेनेबा रायजो राजाफोरजों माबायदि अनसाय जानाय बायदि मोन्दों दा नोंनि मोगथां जिउआव मोनदांनाया बायदिबा आं जेरखम सानदोंमोन बेनिफ्राय बहुद बांसिन होनजायो आरो जोबोद साबायखर रायजो राजा बिथांमोनखौ जेरखम बे समाव साफ्रोमबो नायगिरिफोरनि सायाव आं बेखौनो मेसेज होनो नागिरबाय जोंना बिदा गेदेरा राजश्री बिदा गेदेरा गावनि माखासे बै समाव सावथुन मुलुगाव फैजेननायनि थार बाथ्राखौ खिन्थाबाय लोगोसे फेमिलिनि सोमोन्दैबो फोरमायबाय आरो जेनाखि सावथुन मुलुगाव जुदि आगान खोलैनोबा जायफोरनाखि एक्टिं खालामगोन फाव खालामगोन बेफोरो माने जायफोरा गोदान गोदान फैदों बिसोर जुदि माबायदि जाखानाया मोजां साखाफारा जानानै फैखायोबा साबसिन जायो होनदों आदाया बाथ्राया सैथो नोङो जुदि एसे ट्रेन जाखानायबा माने एसे रोंखानानै जुदि फैयोबा साबसिन जायो बावहाय मानोना अनेक माखासे खोथा थायो नङाबा मालाबा नायगिरिफ्राबो एसे उसुबिदा नुगोन ओरैनो एक्टिं खालामनायफ्रा जुदि क्लियार जायाबा बे बाथ्राया सैथो दा बे समाव आङो रायजो राजाफोरनि सायाव बेखौनो आर'ज गाबदों जे आदायाथ' सावथुन मुलुगाव फैबाय थाखागोन मानोना दिनैसिमबो गागासिनो दङ मानोना नै आदाया मैयासो एसे सम मोन्दों माने शुटिंनिफ्राय फैनायानो दा बे समाव आं बेखौल' नोंथांमोननिफ्राय एसे आशीर्बाद मोननो लुगैदों जे आदाया जेन उननि समावबो मोजाङै मोजां गाहाम देहा लानानै सावथुन मुलुगाव फैबाय थानो हाथों जोंनि बर' सावथुन मुलुगखौ आरो जोंनि बर' हारिमुखौ सिबिनायावहाय गोसो मोदोम देहा माने बोलो लानानै उननि समावबो जेसेबांसिम थालांबाय थागोन बे समसिम माने सावथुन मुलुगाव भान्दारि कन्ट्रिबिउसन होलांबाय थानो हाथों आं बेखिनिखौ साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना आशीर्बाद आदानाव होनो थाखाय खावलायबाय आदाजों लोगोसे आदानि जेनाखि फेमिलियाव दङ बेनि वाइफ एन्ड माखासे माने मा होनना बुङो बेखौ उन्दै फिसाफोर दङ बेवहाय फिसाफोर दङ आदानाव सानै दा बिथांमोनाबो जेन' मोजां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ लालांनानै बेबायदिनो सानसे जोंनि बर' हारिनि गेजेराव साफा माने सुबुं सम्पद जानानै फैनो हाथों बेनि थाखाय आं साफ्रोमखौबो आशीर्बाद होनो थाखाय आं खावलायबाय दा बे समाव आदाया जोंनो नैबे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनोहाय बेखिनि समखौ होनायनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बिटिआर इनफो स्टुडिअ जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय आदा थेंक इउ